खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव सासे हिनजाव मोनसे साब्रै गथ' लानानै उन्दुबायदोंमोन आरो फुंनि थिक 4 बाजियाव बै हिनजावा थर मोनो आरो थर मोननानै गथ' साब्रैखौबो नाहरबाथाय बेयाव उन्दैथार गथ' 4 बोसोरनिमोन आरो बै गथ'आ बै उन्दुनाय जायगायाव गैयामोन आरो गैयैयाव बै हिनजावा उथिनानै दावराव दावसि खालामबाय खाथिनि सुबुंफोरखौ गाबज्रिनायनि उनाव बेयाव एसे मानसिफोर जमा जाजोबनायनि उनाव बेफोरनिनो सासे गेजेरनि पुलिसनो फन हरनायसै आरो दसे उनाव पुलिसा मोनफैयो। मोनफैनायाव गासै बाथ्रा खोन्थाफोरखौ सोङो माबोरै मा जाखो माबोरै गोमाखो, नाथाय गोमानायखौ बे हिनजावा जुदि मिथिनायमोनबा पुलिसखौ खबर हरगौमोन नामा? निश्चय हरामोन। आरो बिनि गथ'आ दा अबेयाव थांखो मा जाखो बे गासैखौबो जोङो रायलायगोन बे भिडिअआव। बिनि सिगांनो नोंथांमोनखौ आङो खावलायहरो, जायफोरा नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदो बा आंनि भिडिअखौ जायफोरा गोदानै दिनैसो नायजेनदो बिथांमोनखौ आङो खावलायहरोदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो आरो आङो एकदम रियेल ट्रु स्टरि नोंथांमोननि थाखाय लाबोयो, जाय जाथाया माने साननै सानथाम सिगां बा हप्तासे सिगां जालांनाय जाथाय। आरो बे जाथायाबो थांनाय शुक्रबार खालि जालांनाय आरो बे हिनजावनि मुङा जाबाय रुक्साना आरो बेहा 4 फिसालामोन आरो हौवाया खोब खम बैसोआवनो बेमार जानानै थैनायनि उनाव बेखौ न'निफ्राय होखारहरो आरो होखारहरनायखाय बियो फुटपाथावनो उन्दुना थायोमोन गथ' 4खौ लानानै। आरो सानाव जायखिजाया बिमाया सोरहानिबा न'खरफोराव खानसि खुरै सुनानै आरो फिसालाफोरखौबो बिदिनो गेदेरथारा सोरहानिबा न'खराव हाजिरा खामला मावनानै बिदिनो बिसोरो सलायबायदोंमोन। न' दुवार गैया, फुटपाथावनो उन्दुयो आरो बै फुटपाथनिफ्रायनो बिनि फिसाला उन्दैया गोमायो आरो गोमानायाव बेफोरबायदि पुलिसा फैनानै उल्था बै हिनजावनावसो सोङो जे माबोरै गोमाखो मा माखो। आरो जेब्ला बे बाथ्राया पुलिसा बैनिफ्रायथ' जेबो मिथिनो मोनासै, नाथाय पुलिसा बे केसखौ खोब सिरियासलि लायो। मानोना उन्दै गथ' सोर बबेयाव लांनानै मा खालामहैगोन बेनि खुनु गेरेन्टि गैया। बेनि थाखायनो पुलिसा सिरियास लानानै बे जायगायाव जेसां केमेरा दंमोन CCTV केमेरा गासैखौबो नागिरो। नाथाय हरनि सममोन नालाय हराव माने खोमसि टाइमाव मोजाङै मानसिफोरखौ सिनाया, थेवबो बिसोरो माने बहुद सेस्था खालामनानै सासे मानसिनि सायाव सन्देह जायो आरो बै मानसिखौ माने पिसा खालामो बिसोरो। बियो जेखै थांदो बयनि जायगायाव जेराव जेराव केमेरा दोङो गासै केमेराखौबो चेक खालाम बेखौ अखानायै मोनाबिलि समाव प्राय 5 बाजियाव दिल्लीनि माने जि गोजाम दिल्ली ओमफ्राय गोदान दिल्ली, बै गोजाम दिल्लीनिफ्राय बियो गोदान दिल्लीयालागै थाङो आरो बिनि गंसे स्टेशनाव बिहारनि थाखाय टिकेट दाननानै बै गथ'खौ लाबथिंबाय थायोमोन। सानसेया जोंनिफ्राय जों लाबथिङो गथ'खौ जाहोयो लोंहोयो फुस्लायनानै लाखियो आरो लाखिनानै बै बिहारनि ट्रेनाव जेब्लानो गाखोहां जायो बै समावनो पुलिसा थांनानै बिखौ बै स्टेशननिफ्राय हमनानै लाना फैयो। आरो हमनानै लाना फैनायनि उनाव मिथिनो मोनो जे बियो मास मोनसे सिगांल' बिबाजैनि मार्डार केसाव जेलाव थानानै मास मोनसे सिगांल' बै मानसिया गबोदोंमोन आरो बेहा लोंनाय सोबनायनि हुदा दं, बेनि थाखायनो फिसा फिनला सिखाव मावो। आरो दा बियो दिल्लीयाव गावसानि सोरबा आलासिनि न'आव फैदोंमोन आरो फैनानै जेब्लानो थांनो सम जायोमोन बै समाव बियो फैनानै नुफैयो जे 4 गथ' उन्दुनानै दोङो, बिमायाबो बेयावनो उन्दुनानै दोङो, नाथाय जेबो रावबो थर गैया। आरो बिनि थाखायनो बियो गावनि जि सिगां थांनो गोनां टिकेटखौ बिसिनानै गारहयो आरो सानो जे लाख थाखा खामायगोन बे गथ'खौ लानानै। आरो बिदि साननानै बियो बै उन्दैथार गथ'खौ खावनानै लाना थाङो आरो बिनि उनाव बै गथ'खौ बै मानसिनिफ्राय लाबोनानै बिमानो गथायनाय जायो आरो बै मानसिनाव सोङो जे गथ'खौ नों आसलते मा खालामनो लाना फैदोंमोन, मा भाबमोन, नोंनि थान्दाया मामोन।
आरो बेफोरखौ सोंनायनि उनाव बेथ' जेबो खोन्थायामोन नाथाय जेब्ला खोब बुग्लियो बेखौ पुलिस थानायाव लांनानै आरो बुग्लिनायनि उनाव बियो गासै बाथ्राखौबो खोन्थायो जे गथ'खौ लांनानै बिहाराव भिक्षा मागिनो थाखाय मोनसे गें दोङो बिसोरो माने गथ'फोरखौ बायनानै लाखियो आरो बै गेंआव आङो फानहरनो होननानै बन्दबस्त खालामदोंमोन आरो बेजों जि थाखा मोनगौमोन बै थाखाजों आङो साननैसो सलायना जानो हागौमोन बेनि थाखायनो बै गथ'खौ आङो बैसोरनो फाननो होननानै सानदोंमोन गतिके नोंथांमोनाबो साबधान जानानै था मब्ला नोंथांनि गथ'आ टिउसनाव थांगोन मब्ला लामायाव गेलेबाय थागोन आरो फटकनो सोरबा बिदिनो हमनानै लाना थांगोन सोरनि गोसोआव मा दोङो रावबो हमनानै मोना गतिके गथ'फोरखौ खोब साबधानै बुजायनानै खोन्थानांगो जे सोरबा सिनायनो हायै सुबुंफोरा चकलेटफोर जासिबा मिठाइफोर जासिबा जाहाथे जानाङा सोरबा माने बिफानि लोगो बा बिमानि लोगो होनबाबो रावजोंबो थांफानो फैफानो नाङा बेफोरखौ उन्दैनिफ्रायनो आजिखालि ट्रेनिं होखानांगौ गथ'फोरखौ नङाबा मब्लाबा नोंथांमोनाबो खैफोदाव गोलैनो हागौ जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।